खुलुमबाय महिलारि वाइड एंगल चेनेलनि साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ चेनेलाव फिन खेब बरायबाय लोगोसे दिनैनि बे मोगामोगि आयदानि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ फिन खेब बरायहरनाय थाबाय दिनैनि बे मोगामोगि आयदानि भिडिअआव आंजों लोगोआव दङ बर' सावथुन मुलुगनि सासे जोबोद आखा-फाखा राफोद फावगिरि बिथाङानो जाहैबाय ओमप्रकाश खेरकातारी दिनैनि बे मोगामोगि भिडिअनि गेजेरजों ओमप्रकाश खेरकातारीनि गासै मिन्थिफेरै खोथाखौ जों मिन्थिनो नाजागोन लोगोसे गोबाङानो इउट्यूब चेनेलाव ओमप्रकाश खेरकातारी बिथांनि बायोग्राफिखौ नायखांबाय बेवहाय नोंथांमोना जानो हागौ गोबां खोथाखौनो मिन्थिखाबाय जा बिथांमोना महिलारि वाइड एंगल चेनेलखौ इउट्यूबाव नायगासिनो दङ बिथांमोनखौ चेनेलखौ सब्सक्राइब खालामनानै बेल नटिफिकेशनखौ अन खालामनानै लानो खावलायबाय लोगोसे बे आदा ओमप्रकाशनि मोगामोगि भिडिअखौ शेयार खालामनो खावलायनाय जाबाय लोगोसे जा बिथांमोना बे मोगामोगि भिडिअखौ महिलारि वाइड एंगल फेसबुकनि पेजनि गेजेरजों नायगासिनो दङ बिथांमोनखौ प्लिज पेजखौ फल' खालामनानै लाइक खालामनो खावलायबाय लोगोसे भिडिअखौ शेयार खालामनो खावलायबाय थ' बिदिब्ला जोङो मोगामोगि आयदानि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै गिबियावनो ओमप्रकाश खेरकातारी बिथांखौ महिलारि वाइड एंगल चेनेलनि जानानै आं गांसे आर'नाइजों मान बावग्रोनो सानबाय आदाखौ गोसो गोरबोजों महिलारि वाइड एंगल चेनेलाव बरायबाय गोजोन्थों गिबियाव गासैनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय दानिया आदानि आबुं थंखौ खेबसे फोरमायना होनो थाखाय खावलायबाय आंनि न'आ अरिजिनेल आं जेराव जोनोम जायगाया जाहैबाय बरपेटा रोड बरपेटा डिस्ट्रिक्टनि आन्दाराव ओमफ्राय आंनि बाबानि गामिया सायखंगुरि आथिखालनि बाक्सा डिस्ट्रिक्ट दा नोंथाङा प्रेजेन्ट टाइम बरपेटा रोडआव दङ अके गोजोनबाय नोंथांमोना मिथिनो हाबाय बिथांनि आबुं थंखौ लोगोसे आदाया सासे बर' सावथुन मुलुगनि सासे गासैजोंबो बाख्नायजानाय मोजां मोनजानाय सासे राफोद फावगिरि महरै नोंथांनि बड' फिल्माव बा बड'नि एलबाम खालामजेननाया माबे मायथाइनिफ्राय स्टार्ट जादोंमोन एक्चुअली स्टार्टिंआथ' 2003 निफ्रायनो जागायदों एलबाम फार्स्ट एलबामा आंना फैसनामोन ओमफ्राय बेनि उनाव फिल्म हांमा हांसा होननाय 2004 ओमफ्राय बेनि उनाव स्टार्टिं गोसो थोलें थोलें एलबाम ओमफ्राय शर्ट स्ट'रि मोनसे दंमोन माबा ओइ सायराम गाज्ला बै समावनो केलकातायाव सबुमियाव मा होनो नोंना फिल्म फेस्टिभेल मोनसेयाव माने सेलेक्शनबो जादोंमोन ओमफ्राय बिनि उनावथ' स्टार्टिं माने जाबाय आंना माने एलबाम फिल्म लाइनाव ओमफ्राय स्टिल नाव दाथ' खालामगासिनो दाबो नोंथाङा बेसेबांसो आबुं सावथुन खालामखो बर'नि आं दासिमबो एलबाम 30 क्रस जाबाय मस्ट प्रबेबलि आरो फिल्म एक्जेक्टलिथ' बुंनो हाला 18सोथ' क्रस जानांगौ अके नोंथाङा बे बर' फिल्म खालामबोनाय जार्निनिफ्राय नोंथाङा बर'नि अनगायैबो जोंनि आसाम बा नर्थ इस्टनि गुबुन रिजनेल लेंगुवेजफ्राव एलबाम बा फिल्म खालामखांबाय नामा खालामबाय आं दूरदर्शनाव दासिमबो आं मोननै डकुमेन्टारि आं सिरियाल खालामबाय मोनसे जाहैबाय फेमास राइटार मिथिखागोन दर्जे खान्दुनि स्ट'रि मौनवत मुखर हृदय होननाय बे आं मेन केरेक्टारखौनो मोनदोंमोन बे अरुणाचलि स्ट'रिमोन अरुणाचलि माने लेंगुवेजआ माने अरुणाचलि आरो एसामिसमोन आरो ओमफ्राय बिनि उनाव हुर्जमुखी बाटेरे होननाय एसामिसनि दूरदर्शनाव माने सिरियाल गादोंमोन आरो ओमफ्राय ओरैनो कार्टुन सार्टुननि भइस होदों आरो एलबाम हिसाबाव आं गार' खालामबाय सिरिक सिरिक नियाते होननाय आरो कार्बिबो खालामबाय आरो बिदिनो माने बेनो मोननै मोनथामसो आलादा माने हारिनि खालामदों आरो आं एलबाम थ' बर' फिल्म बा एलबाम खालामनानै नोंथाङा गुबुन हारि बा हारिसानि एक्टिं खालामनानै नोंथाङा माबायदि फिल खालामो सासे बर' जानानै गुबुन माने हारिनि फिल्म बा एलबामावबो मोनसे स्कप मोननायाव मोनसे गुबुन हारिनि जेब्ला नोङो फिल्म खालामगोन होनबाथ' अनेक टाइपनि मानसि मोनो माने नोंना अनेक मानसिजों इन्ट्र' जायो बहुद बुस्थु बहुद सोलोंनो मोनो आरो गोदान मा होनो
आइडियाफोर मोनो आरो बेयाव जुदि नोंना जुदि मोजां जुदि मानसि लोगो मोनोबा डाइरेक्सननिफ्राय हक बा बेलेग लाइननिफ्रायबो हक होमबा बहुत नोङो एसे अबजार्भ खालामनानै मा होनो आइडियाफोरखौ लानो हायो आरो आंबो बिदिनो बहुत डाइरेक्टर मोजां मोजां लोगो मोनदों दा रिसेन्टलि आं मोनसे फुल फिल्म हंग्राम होननाय फिचार फिल्म एसामिसनि खालामबाय दा बे मुभिया जोब्बाय दा 2021 सोआव नुनो मोनगोन गोजोननाय थाबाय नोंथाङा जे बर' जानानैबो गुबुन हारि बा हारिसानि फिल्म खालामनो स्कप मोनदों बा जोंनोबो मोनसे एक्सपिरियेन्स होदों सासे बर' जानानै थ' नोंथांनि केरियाराव आरोबाव गुबुन रिजनेल लेंगुवेजफोराव फिल्म बा एलबाम खालामनो मोन्थों बेखौ आसा फारिबाय लोगोसे आं मिथिनायाव जोंहा दिनै बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएसन होननाय जोंहा बर'नि मोनसे दंसै फिल्म लाइनाव थ' नोंथांनि फिल्मफोराव दासिमनि बानायबोनाय फिल्मफोराव माब्लाबाफोर एवार्ड मोनबाय नामा 16-17 नि बेस्ट मा होनो एक्टरनि एवार्डखौ आंनो मोनदोंमोन बे खैना मुभिमोन खैना आंबो नायनो मोनदों बेथ' थारैनो मानासनि सायावमोन मोजां मोनसे जादों बे सावथुना लोगोसे आं मिथिनो नागिरदों बावैसो रुंसारि जालांनाय बर'नि बिथां गागि लिरगिरि बिथाङानो जाहैबाय रुंसारि धरनिधर औवारि बिथांनि बर' हारिनि मादावनो जोबोर मुंदांखा सल'मा बिजाब मैहुर बेनि सायाव आं खोनानो मोनदों बे फिल्मखौ मोनसे आबुं सावथुन महरै बर' रायजो राजाफोरनो दिन्थिगोन होननानै बा बानायगासिनो दं होनना खोनादोंमोन बेनि सायाव नोंथाङा बेसेबांसो जौखोन्दो शुटिंखौ जादों होननानै सानखो शुटिंआथ' जागायबाय आरो बे अलमस्ट 50-60%सो जोब्बायमोन आरो ओमफ्राय गेजेरावथ' बै मा होनो प्रब्लेमनि थाखायनो कर'ना भाइरास लकडाउन बेफोरनि थाखायनो एसे स्टप जानांबाय जोंना बे शुटिंआ बारा गोबाव गैला जागायसिगोन ओमफ्राय नेक्स्ट इयाराव मस्ट प्रब्लि नुनो मोनगोन अके बे सल'मा बिजाबखौ जोङो अल इन्डिया रेडिअ'आवबो ड्रामा हिसाबै खोनाबोनो मोन्दों थारैनो नोंथांमोननि नाजानायाव जुदि बेखौ आबुं सावथुन हिसाबै नुनो मोनगोन जों थारैनो खाफाल गोनां जागोन लोगोसे अबथिरा बिथाङा जिउ गोमालांबाय लिरगिरि बिथाङा बेनि थाखाय बिथाङा जुदि गावनि लिरनाय बे सल'मा बिजाबखौ फिल्म हिसाबै नुलाङोमोनबा जोबोर गोजोननाय मोनगौमोन नोंथांनि आरो बर' फिल्माव आपकामिं माबाफोर प्रजेक्ट दं नामा दासान्दि आबुं सावथुन हिसाबै आपकामिं होनो थाङोबाथ' दा कमप्लिट आंनिनो माने आंनिनो प्रडाक्सनाव आरो आंनि आरो सासे दंबावो बिशाल होननाय बिशाल प्रडाक्सन बेखौ जों जयैनो मावदों माबा सिजौ होननाय दा बे मुभिखौ माबा भुटानिस आरो नोंनि बर' लेंगुवेजाव बानायनाय जादों फुल फिल्म मुभि जागोन आरो बेखौ मोजां मोनगोन मानोना बेखौ एसे हिस्ट्रिकेल टाइपबो फिल्म जाहैबाय बे जोंनाबो बहुत माने आसा दं आरो माने पाब्लिकफोरा माने अडियन्सफोरा जे अनसायगोन बेखौ मालासिमहालागै रिलिज खालामनो नागिरदों मार्केटआव फिल्माथ' कमप्लिट जाबाय ओमफ्राय दा किसुमान एसे माने साउन्ड मिक्सिं आरो एडिटिंआबो जोबजोब्बाय साउन्ड मिक्सिंनि एसे खामानि दंबावो आरो एसे कालारनि खामानि दंबावो बेखौबो 21आवनो जोङो सानदों आरो जोङो एक्चुअलि फार्स्टआव थारमाने जों एसे बाहेरायाव पाठायगोन सानदों आरो एवार्ड फांसन माने एवार्डनि थाखाय जोङो थारमाने इन्टारनेसनेल पाठायगोन सानदों बेनि उनाव जोङो लासैनो बेयाव सानदों आरो बेयाव माने देखायनो थ' नोंथांनि फिल्मनि बागै मिथिबाय बा नोंथांनि फिल्माव सासे एक्टर हिसाबै जा जार्नि मालानिफ्राय स्टार्ट जानाय बेखौ गोबाङानो मिथियामोन जानो हागौ थ' नोंथांनि मोगा-मोगिनि गेजेरजों मिथिबाय दानिया आं एसे जुदा सोंथिखौ लानो सानदों आं मिथिनो नागिरदों नोंथाङा सासे एक्टर हिसाबै नोंथाङा फिजिकेल फिटनेस बा नोंथांनि देहाखौ माबोरै जोथोन लायो एक्चुअलि मानसि सासेनोथ' फिजिकेल फिटनेसखौथ' नांथारगौनो मानोना फिजिकेल फिटनेसा जुदि थायाबा मानसिना माने खामानियाबो स्पिड जाया मानसिया एसे लेजि जालाङो आरो देहाया थाहैबासो नोंना माने मानसिना मा रां रुफा अनेक थानो हागौ खिन्थु नोंना जुदि देहायानो जुदि थिग थायाबा लाब गैया बेनिखायनो आंथ' फार्स्ट सानो जे मानसि सासेना देहाया माने मोजां थानांगौ आरो नों जुदि देहाया मोजांबा जानो लोंनोबो नोङो आरामसे नोङो जानो लोंनोबो हागोन इजिलि नोङो ट्रेभेलिंआवबो नोंना जेब्ला नोंना जेनेबा बेराम सेराम जुदि जाबाय थायोबा जेनेबा नों जुदि कन्टिनिउ जुदि एक्सारसाइसखौ लाखिबा बेरामफोराबो थाब जाया बेखौनो आं साजेस्ट खालामो आरो मानसिफोरखौ जे फुङावनो हक बा माने बेलासियावनो हक एसे एक्सारसाइसखौ माने बारा नङा 1 आवार खालामनांगौ आरो खालामनांगौ आदानिफ्राय आं नोंथांनि न'खरनि बागै मिथिनो लुगैदों आच्छा आंनि न'खराव आइ दं आफाया रुंसारि जालांबाय आरो
आंना आदाया सानै दं ओमफ्राय बाजै दं सानै आरो आंना मिसेस बरसारानि बसुमतारी आरो फिसाला शिबम आरो आदा गेदेरना सानै फिसाला आरो आदा उन्दैना सासे फिसाजो नोंथाङा दा प्रेजेन्ट टाइमाव बरपेटायाव दङ दा बरपेटायाव दं थायो आं अके गोजोन न'खर मिथिनानै गोजोननाय मोनबाय इउटिउबाव बाय'ग्राफिफोर नायगासिनो दङ नोंथांनि बेवहाय आं मिथिनो मोन्दों नोंथांना मोननै हबिस दङ बेनो जाहैबाय लिसेनिं टु मिउजिक बा ट्रेभेलिं इन्टारनेसनेल कान्ट्रिफ्राव बेरायबाय बेनि सायाव नोंथाङा मा शेयार खालामनो सानो एक्सपिरियेन्सखौ इन्टारनेसनेल टुरिस्ट बा भिजिटर हिसाबै एक्सपिरियेन्स हिसाबै बुंनो थाङोबाथ' बुंनोथ' अनेक दं थेवबाबो आं माने सर्टैनो बुंसै माने मा जायो बुस्थुआ एक्सुवेलि फरेनाव गुबुन हादोर आरो दा साप'ज हमना ला नोंसिना इउर'पियान कान्ट्रि हक बा थाइलेन्डआनो हक बा मालयेसियानो हक बा मालदिभआनो हक सब कान्ट्रिनानो आलादा आलादा गभर्नमेन्ट थायो आलादा आलादा सिस्टेम थायो आलादा दा आं नुनो मोन्दों दा इउर'पियान कान्ट्रिखौनो आं बुंनोसै दा इउर'पियान कान्ट्रियाव आं थांनानै माने बिसोरनि सिस्टेम टाइमिंआव बिसोरो बिराद माने एकदम माने पांक्चुवेल आरो टाइम बाउन्ड आरो यस बिसोरो जुदि 8टा बुङोबा 8टानि 1 सेकेन्ड बाराबाबो नोंखौ नेला नोंखौ थारमाने गारनानै खारनानै थांगोन थ' आरो हेल्थ कनसियास बिसोरना थारमाने जेनेबा जोंना बेयाव साइकेल सालायबा एसे मानसिफोरखौ एसे माने बेलेग टाइपनि माबायोना दा बैयाव बिदि नङा नोंना थारमाने रेसपेक्ट होयो साइकेलनि थाखाय आलादा लामा थाखायो बेयाव ओमफ्राय बिसोरो लोगो मोनबानो मानसिफोरखौ जेनेबा फुङाव गुड मर्निं होनगोन माने हाय हेल' होनगोन इभिनिं टाइमाव गुड इभिनिं होनगोन रेसपेक्टआ बिराद आं मोजां मोनदों आरो बिसोरखौ आरो मानसिफोराबो थारमाने सिस्टेमेटिकलि सोलिजोबो आरो बेनिखायनो डेभेलपबो आरो पुरा निट एन्ड क्लिन साफा एकदम आरो सिस्टेमेटिकलि माने नोंना अबेयाव मा थानांगौ अबेयाव लामानिफ्राय माबायदि ड्रेनिं सिस्टेम अबे पार्किं सिस्टेम नों माने गारिया जे पार्किं अबेयाव जादों किसुमान जायगायाव मिन्थियानो थारमाने सब आन्डारग्राउन्ड सिस्टेमनि पार्किंफोराबो दा अनेकआथ' थांदों देसाय आं बुङा आंल' थांदों होननानै खिन्थु जाय जाय मिन्थिया आरो बिसोरखौसो बुंदों आरो बाखि हादोरावथ' जेनेबा बुंनो थाङोबा इउरपआथ' बिथिं थांबाय आरो जोंनि खाथियावनो एसियान कान्ट्रियाबो बहुत सिस्टेमेटिकलि दं दा जेनेबा मालदिभा जाहैबाय नोंनि आइलेन्ड टाइपनि माने बेयाव थारमाने रिजर्टआनो बारा सोलियो बेयाव थारमाने नोंनि रिभिनिउनि मेन माबायानो जाहैबाय नोंना गभर्नमेन्टआ मा होनो रिजर्टफोरनिफ्रायसो मोनो बेयाव थारमाने मोनसे आइलेन्डनिफ्राय मोनसे आइलेन्डआव रिजर्टफोर थायो बेयाव थारमाने बारा माने बै मा होनो जायगायाबोथ' नोंना आइलेन्डसोथ' हायाबो बारा गैया बेयावबो नोङो माने सिस्टेमेटिकलि आरो थांनानै बिराद रिलेक्स खालामनोबा बिराद मलदिभखौ आं बिराद मोजां मोनदों ओमफ्राय बेसेबांसो कान्ट्रि जाखो दालागै बेरायनाया कान्ट्रिथ' बेरायबाय देसाय ओरैनो 18-19सो जाबाय नामा 18-19 थिगानो दङ नोंथांमोना मिथिनो हाबाय बिथाङा ट्रेभेलिं खालामना मोजां मोनो लोगोसे बिथाङा दासिम 18 कान्ट्रियाव बेरायबाय लोगोसे बिथांनि जा एक्सपिरियेन्स इउरप कान्ट्रिनि खोन्था बुंबाय बा गुबुन हादोरनि एक्सपिरियेन्स माबायदि मोनो बेखौ बुंबाय लोगोसे थांनाय 2018नि जा फिफा वर्ल्ड काप बेवहाय रुसियायावमोन ना बे रुसिया यास बेवहाय नोंथांनि फेसबुकआव आं मोनसे फट' मोन्दों बेवहाय नोंथाङा रुसियायाव थांना जोंनि जा आंगोनि आर'नाइ बेखौ लाना मोनसे फट' पस्ट होदों थारैनो बिराद गोजोननाय मोन्दों माने नोंथाङा जि गुबुन हादोराव थांनानै निजेनि आर'नाइखौ बे माउन्ट गेदार इन्टारनेसनेल प्लेग्राउन्डआव देखायदों बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर लोगोसे गोबाङानो नुनोबो मोन्दों आं स्पेसियेलि थेंक्स होयो आदाखौ माने नोंथाङा नोंथांनि हारिमुखौ जे गुबुन हादोराव दिन्थिहैदों आदानि आं एसे पार्सनेलि थांनो नाजादों नोंथाङा एक्टरनि अनगायै नोंथाङा पार्सनेल लाइफआव मा खामानि मावो मा मावनानै नोंथाङा जब मावो ना नोंथाङा माबाफोर बिजनेस दङ आंना सुकन ब्रेन्डखौ मोनबायना मोनाखै वाटार टेंकनि आंना मोनसे फेक्टरि दं अपि उद्योग होननाय बेयाव जों आरो सासे लोगो दंबावो पार्टनारशिपआव इन्डास्ट्रि दं मोनसे वाटार टेंकनि ब्रेन्डनि नामा सुकन बेनि अनगायै नोंथाङा गभर्नमेन्ट जब आं गभर्नमेन्ट जब भेटेनारि डिपार्टमेन्टआव आं मावो नोंथाङा माने बे बिजि समनि गेजेरावबो जि जोंनि बर' सावथुन मुलुगनो बेबायदि नोंथांनि रोंगौथिखौ एज ए एक्टिं हिसाबै एज ए एक्टर हिसाबै नोंथाङा जा होलांबाय दङ बेयो थारैनो साननो गोजां आदानिफ्राय आं मिथिनो नागिरदों नोंथांनिनो हम प्रडाक्सन शिबम
बेनिफ्राय नोंथाङा सिगां गिबि एलबाम हिसाबै इन्टारनेशनेल कान्ट्रियाव जा मडेल लादोंमोन सासे इन्टारनेशनेल हिन्जावसाजों बे एलबामखौ नोंथांनि होम प्रडाक्शनाव होग्रोनाय जादोंमोन बेनि उनाव नोंथाङा मा नेक्स्ट प्रजेक्ट दंबावोबा शिबमनिफ्राय गोदानै फैनो गोनां मुभिफोर बा बर' सावथुन शिबम प्रडाक्शननिफ्रायथ' फार्स्ट एलबाम सोरां एलबाम खालामदोंमोन ओमफ्राय बिनि उनाव दा बै सिजौआ शिबम प्रडाक्शन आरो बिशाल प्रडाक्शननिफ्राय जों मोननै बेनारनि गेजेराव थ' जोङो 2021 आव बेखौ नुनो मोनगोन लोगोसे बे इन्टारनेशनेल कान्ट्रियाव जा एलबाम लादों सोरां बेखौ मा कान्ट्रियाव ओरैनो शुट खालामनाय बेखौथ' एक्चुवेलि इउरपआव जेब्ला बेरायनो थांदोंमोन होमबा इउरपआव थारमाने आं माने पेरिस लानाय जाबाय पेरिस ओमफ्राय नोंनि सुइजारलेण्डआव लाबाय ओमफ्राय नोंनि इटालि ओमफ्राय जार्मानियाव ओमफ्राय आरोबाव मायावमोन ओमफ्राय आन्दामानावबो लानाय जादोंमोन इन्डियानि आरो ओमफ्राय शिलंआव एसे लादोंमोन आरो थ' नोंथांमोना रासियावबो बेयावबो लादोंमोन आरो रासियावबो थ' नोंथांमोना नुनो मोनबाय बिथांनि नाजानायाव इन्टारनेशनेलि जा सोरां जा एलबाम बेखौ बिथाङा इन्टारनेशनेल कान्ट्रिनि गुबुन गुबुन पार्टआव शुट खालामदों स' नोंथांमोना नायनो हागोन नोंथाङा सासे राफोद फावगिरि हिसाबै दानि दिनाव जोंनि सोलिफु जा गोदान जेनेरेसन बिथांमोनखौ नोंथाङा मा एडभाइस होनो नागिरो एज ए केरियार काउन्सिलिंनि बागै माने माबायदि केरियारखौ जों सायख'ना लायोबा लाइफआव साक्सेस जानायनि मोनसे लामाथिं थाङो नोंथांनिफ्राय मिथिनो नाजागोन केरियार बुंनो सानोबा गासिबो खामानिखौनो जुदि नों मोजां मोनोबा आरो नोंना जुदि बेयाव जुदि रोंगौथि दंबा होमबा बेखौनो नों केरियार बानायलांनो हायो दा जेनेबा नों सासे इउटुबार दा इउटुबारावबो अनेक स्कप दं दा बे नङा जे इउटुबनि मोनसे चेनेल दं होननानै जे नों केरियार खालामनो हाया इउटुबाव मोनसे मोजां प्लेटफर्म केरियारनि थाखाय आरो जोंनि कालचारेल जिहेतु आं कालचारेलजों इनभल्भ दं कालचारेलबो अनेक दं दा जेनेबा स्पर्ट्सनि सेक्टरावबो अनेक दं दा स्पर्ट्सआवबो इन्टारनेशनेल लेभेलसिम सफैबाय जोंना आरो जोंना कालचारेलावबो नुबाय मोसानायावनो हक सिंगिंआवनो हक नेसनेल लेभेलसिम बलिउड लेभेलसिमबो थांबाय बलिउडआवबो जोंना आर्टिस्टफोर थांबाय दा बै हिसाबाव केरियार बुंनो थाङोबा जे कालचारेल लाइनाव जे माने केरियार बानायनो हाया बे नङा थेवबाबो आं बेखौ बुंसै जे जोंनि बर'ना जेनेबा दा एसे माने 100% जायाखैबाबो आं सानो केरियार बेजोंबो बानायनो लांनो हायो आरो बुस्थुआ बेखौ बुङा जे बेखौ माने 100% होबा जे एसेबाबो जोंना माने केरियार बानायलांनायाव एफेक्ट गोलैगोन बेखौ आं साना नोंथाङा गोबां बर' सावथुनाव खामानि मावबोबाय एलबामाव खामानि मावबोबाय स' नोंथांनि जा एक्टिंनि सायाव नोंथाङा एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामनांगौ एक्टिं होननो थाङोबाथ' आं एक्सुवेलि कर्स लायाखै देसाय आं मा होनो एक्सपिरियेन्स हिसाबै आं बुंनोसै थेवबो आं सोलोंनो गोनांथ' अनेक दंबावो देसाय दाबो माने पारफेक्ट नङा देसाय एक्सुवेलि मोनसे फिल्म बा मुभि खालामबा फार्स्टआव स्क्रिप्टखौ नोङो आवगायाव मिथिग्रोनांगोन स्क्रिप्टखौ फुरा फरायजोबनानै स्क्रिप्टआ मा डिमान्ड खालामगासिनो स्क्रिप्टआ मानि गोजौआव स्क्रिप्ट बेयाव नों आवगायाव हाबग्रोनांगोन नोंनि केरेक्टारा बेनि उनावसो बुस्थुआ नोंना जि केरेक्टार नों लादों होमबा बेरखांगोन आदारवाइज नों जुदि ओरैनो गोजौल' फरायनानै जुदि नोंनि मा होनो एक्टिंखौ जुदि खालामदोंबा बे बुस्थुआ बेरखांनाय नङा आरो एक्टिं सोलोंनायनि टिप्सआ जाहैबाय दा बुंनो थाङोबा दा जेनेबा नोङो आवगायावबो आं बुंनाय बादि मुभि नों नाय जथ्थ'हाय मुभि नायबाय थानांगौ बेयाव नोंना सब माने केरेक्टारानो आलादा थारमाने नोंनि केरेक्टार प्ले खालामो बेयाव नोङो बुस्थुखौ सोर माबायदि केरेक्टार प्ले खालामदों नों अबजार्भ खालामबाय था आरो नोङो हायोबा लाजियाबासिनो नोङो एसे माने लुकिं ग्लासाव एसे नों एक्टिंफोरखौ बेयाव नायै नोंनि बुस्थुफोरखौ मायाव नोंना मा होनो एसे मा होनो डाउन साइड दं बे बुस्थुखौ नोङो मा होनो इमप्रुभ खालामनो हायो आरो बेखौनो आरोथ' नोंनो वार्कशप एक्सुवेलि लानांगौ वार्कशप खालामबाय थानांगौ आरो नोंनि बडि लेंगुवेजफोरखौ नोङो इमप्रुभ खालामबाय थानांगौ बेनो आरोना स' नोंथांमोना मिथिनो हाबाय बिथाङा गावनि एक्टिं खालामबोनाय जिखिनि मुभि बेनि सायाव नोंथांनो एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामबाय लोगोसे जोबथारनायाव आदाया दिनै नोंथांनि बेसेन गोसा समखौ महिलारि वाइड एंगल चेनेलनो होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर लोगोसे गासै नायगिरि नोंथांमोनखौ आं फिन खावलायफिनदों नोंथांमोना बे अमप्रकाश खेरकातारि बिथांनि बे मोगा मोगि भिडिअखौ जोबजासिम नाय मानो होनब्ला बिथाङा
बै स्टार्टिं पइन्टनिफ्राय दिनैहालागै मा मा स्ट्रागल खालामबोखो मा मा आरजिबोखो बेसेबां खस्थ' बानायबोनांदों बेनि सायाव नोंथांमोना मिथिनो मोनगोन लोगोसे बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम जाहाथे निउ जेनेरेसनफ्रा बिथांनि बे भिडिअनिफ्राय एसेबाबो सोलोंनो हायो लोगोसे आं दिनै गोबां खोथाखौनो बिथांनिफ्राय स्पेसियेलि सोलोंनो मोनबाय बे इन्टारभिउखौ लानानै आं थोजासे आंनि थालांनाय गोरोन्थिफोरखौ इमप्रुभ खालामनो हागोन आं लाइफआव मोनसे आसाफारि लोगोसे आदानाव जोबथारनायाव महिलारि वाइड एंगलनि चेनेल जानानै आं नोंथांखौ फैबाय थानाय समफ्राव बर' हारिनि माखासे मुंदांखा सावथुनफ्राव एज ए एक्टिं होलांबाय थागोन लोगोसे जों बेसेन गोसा मुभिसफोरखौ नुबाय थागोन होननानै आं आसा फारिबाय लोगोसे आफा बोराइ बाथौआ नोंथांनो थोजासे मदद होथों बे लाइनाव नोंथाङा सासे साक्सेसफुल आरोबाव मोजांनिख्रुइ मोजांसिन एक्टिं खालामलांनो हाथों होननानै गोजोन्थों। गोजोन्थों। माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो मानोना गोरोन्थि एसे एनै जानो हागौ आरो जोबनायाव आं फंबाय महिलारि वाइड एंगल चेनेलनिफ्राय आंखौ बेयाव इन्टारभिउ लाफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बेनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक आरो शेयार खालाम बेनि चेनेलाव अनेक इनफरमेसन मोनगोन आरो बेनि चेनेलखौ आं नायबायनो थायो ओमफ्राय फंबायनाव आसा आरो मोजां मोजां इनफरमेसन होबाय थागोन होननानै नाजागोन नोंथांमोननि अनसायनायाव आं आरो इयुनाव बर'न रावखौ एज ए डिजिटेल प्लेटफर्माव इउटुबनि जोहै मोनसे मोजां प्लेटफर्म होलांनो सानदों लोगोसेयावनो दिनैनि बे मोगा-मोगि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय फैबाय थानाय समाव आरो माखासे गोदान पार्सनेलिटि सुबुंफोरजों मोगा-मोगि भिडिअस लोगोसे माखासे जायगा दावबायनाय जायगा बेरायनाय ब्लग भिडिअफोरखौ महिलारि वाइड एंगल चेनेलाव रेगुलार होलांबाय थागोन होननानै दिनै आसाथिजों बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै।